हेलो गाइस दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायना बावहरना थाबाय दिनै जोंनि बे कलपारा डिस्ट्रिक्टनि रंजिलियाव माबा लाबोगोन माने बरायगोन आरो बिखौ डि लिटिल मास्टार सीजन 5 नि नबजित नार्जारी बिथांखौ बेहाय बरायगोन आरो बेवहायनो जों थांनो ओंखारदों आरो बरायनाय जायगायाव ओंखायनो जोंनि सानैजों ओंखारबा जा सानदों गोसा ओमफ्राय आं जानायबाय बिखौ ओमफ्राय जोंनाव फैयाखैमोन आरो बे मा खालामदोंमोनलाय खाम मावगासिनो दंमोन बिथाङा लेट जाबाय जोंनिया नै आरो ओमफ्राय नै माजोंसो उपाय गैया आमी तो गरिब मानो गरिब हये थाकिम थ' बिदिब्ला नांलाबाय थ' फाइनाली गाइस जों सफैबाय मिटिं जानाय जायगासिम ओमफ्राय जों सफैगौमानि बे समावनो मिटिंआ स्टार्ट जाबायमोन आरो थ' बिदिब्ला आं जेसे हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों थ' बिदिब्ला नायनो गोसो दंब्ला नायलांनो हासिगोन दिनैनि निजाम गथायनो थाखाय जों खावलायो लोगोफोर नै दा नबजित फंबायखौ आर'नाइजों बरायसिगोन रायजो राजाखौ एसे आखाइ खबनो थाखाय खावलायबाय नायदो बेनो नबजित नार्जारी बेनि जाहैबाय जोंनि DID लिटिल मास्टार 5 सिजनाव उइनार जानाय थांनानै लोगोफोर नबजित नार्जारीखौ बरायनानै लाग्रोबाय आर'नाइ फालिजों फंबाय नबजित नार्जारीया गावनि जिउआव बर' हारिमुखौ गोजौनिफ्राय गोजौ हारिमुखौ रैखाथि होनायाव बिथांनि इयुन जिउआ जेन गोजोन आरो गोग्गोम जायो बेनि थाखाय जों बयबो आखाइ खबनांगौ रायजो राजा नोंथांमोन बेनि उनाव जोङो फारि फारियै फंबायनो माखासे आफादफोरा मान बावगोन बिथांमोनखौ जोङो मान बिलाइखौ फरायनो थाखाय खावलायगोन जोङो फारि फारियै बिनि सिगाङावनो जोङो नबजित नार्जारीनि जोनोमगिरि बिमा जाय बिमाया फंबाय नबजित नार्जारीखौ जोनोम होनानै दिनै बर' हारिनिनो सासे जोंथि अलंबार मुं लाबोनो हादों बिथांनि बिमा जोङो आफादनि जानानै बिथांखौ बरायनो ओंखारदों बिथाङानो जाबाय नबजित नार्जारीनि बिमा अनु नार्जारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय बरायगोन जोंनि गलपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि नेहाथारि साबायखर थाबाय बिथांनिसिम आरो बिथांनि उनाव फंबायनि आमाय जोबोद खस्थ' खालामनानै फंबायनि देरहासारनाय बे देरहासारनायाव बिथाङा गोबां बिहोमा दङ आरो बिथाङानो जाबाय जोंजों बयजोंबो सिनायजाखानाय नीलकान्त बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय नबजित नार्जारीनि आमाय नबजित नार्जारीनि बिमानै अरुणा बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय बेनि उनाव जोङो नबजित फंबायखौ फारि फारि मान बावगोन बरायगोन आं मुंफोरखौ गाबज्रिगोन गाबज्रिनाय लोगो लोगो बयखौबो फैनानै मान बावगोन गिबियावनो जोङो बर' सुबुं हारिमु संरैखा आरो जौगाथाय आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सान दङ बिथांखौ बिथांनि मान बावनाय हाबाफारिखौ आगान सुरनो थाखाय खावलायनाय जाबाय बर' सुबुं हारिमु संरैखाथि आरो जौगाथाय आफाद गवालपारा
गाहाय मावफुंनि आरो लाइजामफोर दोननानै जिल्ला गवालपारा आसाम बरायनाय। बे नुबाय थानाय नुथाया जादों जोंनि गवालपारा जिल्लानि गवालपारा जिल्ला BSS आबसु आरो आब'फोरनि दैदेननायाव थावनि रंजुलि प्रगति संघ नब्लां रंजुलियाव जानानै थाङो। खालार 4 जुलाइ 2022 बर' बिजोंजों फरायनानै SSLC आरो SS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे JTVनि रियेलिटि श' दि आइडियल लिटिल मास्टार सिजन 5 नि उइनार मुस्रि नबजित नार्जारीखौबो मान बावनाय आरो बरायनाय फोरबो लानाय जायो। थ' बिदिब्ला बिनिनो नुथायफोरखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों। जा हायो बेखौनो जुदि नायलांनो गोसोब्ला नायलांबाय थानो हागोन। रंजुलि आनसलिक बर' लाइब्रेरि बिदुर पार्टनार बिथांमोना बरायगोन। बेनि उनाव फरायना इलिजा हाज'वारि बिथांमोना बरायगोन। फरायना इलिजा हाज'वारि। बेनि उनाव दङ भबेश दैमारि धनुबांगा। बेनि उनाव दङ टाइटेनियाम एक्सट्रीम इउटिउबार हिन्दी लखिमपुरनिफ्राय बिथां नबजित फंबायखौ बरायगोन। टाइटेनियाम एक्सट्रीम हिन्दी इउटिउबार लखिमपुरनिफ्राय। बेनि उनाव दङ RJB लकेल इउटिउबार बर' लखिमपुरनिफ्राय फंबायखौ बरायगोन। धनुबांगा आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बरायगोन। आंनि मान बावबाय आरो नोंथांमोना आंखौ एसां गथ'ना आंखौ देरहासार खालामनो थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय। जय बर' हारिनि। दि आइडियल लिटिल मास्टार सिजन 5 बेयाव उइनार जानानै फैनाय जोंनि गलाघाटनि नबजित नार्जारी बिथांखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि। बे हाबाफारिखौ गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जथायै बेयाव मावफुंदों। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो रम्य पि नार्जारी बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बियो बुङोदि जायफोरा थांनाय कर'ना महामारियाव ओरैनो पास खालामना होनायनि सोमोन्दै। बियो बुङोदि बे कर'ना समाव ओरैनो मेट्रिक आरो HS आनजाद होग्राफोरखौ सोरखौबा सोंखारिनायनि सोमोन्दै। ओंखायनो गोसोखौ लोरबां जानो होआखै। जों गोसो होथाबनानै नाजायोब्ला आरो फैबाय थानाय एग्जामाव बेनिख्रुइ बांसिन मोजां फिथाइ खालामना दिन्थिनोसो खावलायदों। मानगोनां रम्य पि नार्जारीनि बेसेन गोसा बिबुंथि जोबखांनायनि उनावनो नबजित नार्जारीनि बिमाया गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो। आरो बेफोर खोथाखौ आं मालाबाबो बावनो हाया गथ'नि थाखाय। बयखौबो आसामनि जोंनि बर' जानो उनावहाय जानो आं बयखौबो आसामनि रायजोफोरखौ आंनि अननाय होनायखौ बावहरबाय। बयखौबो आं बुंनो जोबोर रोंखाला। बिसोरनो आं होजोबबाय। धन्यबाद थाबाय बयनिसिमावबो।